एबार अबेयाव थांनो होनदोंमोनलाय जोङो आयरन ब्रिजआव आयरन ब्रिजआव थांलायनोसै जोङो एबार बियार लोंनो फेरलायनानै खबुरे जायगानिफ्राय थ'दो जोंजो थ'दो थांसै बबेथिं बिसोरफोर फैयाखै फैबाय नै फैगासिनो थाव नायनि आरो बिथिंजायबो एक्सट्रा सिंखावनानै हा सिंखावनानै दै ओंखारदों See?
ओरैबायदि थान्दा जायगा आयु आयु गुसु एबार गोजां बोथोरावथ' बिराद गोजांखागोन दा जोङो एसे गरमावनो फैदोंना बिराद थान्दा मोनदों आरो होमबाबो जायगाया बिराद मोजां सुइमिं पुल बायदिसो मोनलायलांबाय माथो दैया गोथां गोथांनो हा थांनि र' आङो नै हेलमेटखौ लालाय नोंसोर थाङा बिराद मोजां मोननाय जायगाया दैनि आवाज खोनाजोबखादों जिरि जिरि बोहैबोदों हाजो सिंखावनानै मिथिंगा बिखायाव जों बैथिंजा फैदोंमोन दा बिथिंजानो थांफिनलायनोसै टायार लानानै दा जोङो थांफिनसै दसेल' बेरायबाय ओमफ्राय दा आरो बेलेग जायगायाव थांनो नागिरलायबाय जायगानि नामा मा नाममोनलाय बेलेग ना हो मिथिया जायखिजाया दा थांनानै खोन्थाहैनोसै आरो मा जायगायाव थांगोन जोङो थांगोनसै होनदों थांना थाङा फिक्स जाथ'वाखै बेदरजों ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै ओं ओरै बोरै